स' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। आं दिनै जास्ट मोननै टपिकनि सायाव सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ, नङा होमबा लोगोफोर? जोंहाथ' दा ससियेल मिडिया नायबानो, फेसबुक बा इउटुब नायबानो लोगोफोर भाइरेल भिडिअल' नुसै, नङा होमबा? दा नै मोनसे फैसालि आब'नि भाइरेल भिडिअ थांलायबाय, आरो दा नै गोदान गोदान भाइरेल सोरबा उन्दुनानै गोबाख्रबलायनाय भिडिअ फैबावलायबाय लोगोफोर। आरो दा बेबो साननैसोनि उनाव जालायगोन, नङा होमबा लोगोफोर? दा माथो बुंनो लोगोफोर, बुंबाबो दाय बुङाबाबो दाय, आरो जों दा बुङाबाबोथ' माथो खालामबानो, नङा होमबा लोगोफोर? बारानिफ्राय बारासो जानो हमलांगासिनो दङ। दा आं बिनि थाखायनो फंनैसो सावरायगोन लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो आब' फैसालिनि माखासे फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो साननानै नायनांगोन लोगोफोर, निस्सय जोङो हिनजावनि फारसेथिंबो हौवानि फारसेथिंबो माने जोङो रिसार्च खालामनांगोन लोगोफोर। हिनजावनि फारसेथिंबो जों साननानै जोङो बेनाबो न'खर गोनांखा, फेमिलि गथ' गथाय गोनांखा, आरो हौवानि फारसेथिंबो बेना हिनजाव गोनांखा, न'खर गोनांखा, माने बुंनो थाङोबा सानैनाबो सेम कन्डिसन, नङा होमबा लोगोफोर? दा गोलथिया सोरनिखौ जोङो नायनांगोन, 100आव 100% गोलथिया सोरनि, दा बेखौ जोङो हौवानि ना हिनजावनि जों बेखौ नायनांगोन। दा हिनजावाथ' मोजां न'खरनि, नङा होमबा लोगोफोर? थाखा फैसा गोनां मोजां न'खरनिफ्राय फैनाय, नङा होमबा लोगोफोर? जानोनो अभाब दं ना लोंनोनो अभाब दङ, नङा होमबा लोगोफोर? दा बे थासि थानानैबो बियो गुबुन हौवाफोरजों मानि थाखाय खारलांखो, जों बेखौ रिसार्च खालामनानै नायनांगोन लोगोफोर। आरो मानि थाखाय खारदों बेखौ नों साननानै नायनांगोन। आरो हौवाया जुदि बेदा पबित्र फिसाय थाखानानै गथ' गथाय थाखानानै खुद मिथिखानानै, नङा होमबा लोगोफोर, मानि थाखाय बेखौ फल' खालामनानै जे गावनि खाथियाव लाबोदों लोगोफोर, बेखौ जों निस्सय साननानै नायनांगोन लोगोफोर। जानला मोनला भिडिअ खालामनानै इउटुब बा फेसबुकफ्राव आगारबा जेबो जाया। दा मा खारन लानानै मा टेकनिक लागायनानै बियो फैसालिखौ बोदों, मा रावजों माबे रावा बेखौ बोनो हाखो, बेखौ जों साननानै नायनांगोन लोगोफोर। जानला मोनला भिडिअ खालामनानै आल्थु फाल्थु भिडिअ खालामनानै उमुगा खारदोंनो उमुगा खारदोंनो सोरनिबा कल रेकर्डिं खालामनायफोरखौ होलाबायनानै भिडिअ बानायबा जाया लोगोफोर, साननांगोन मेन माबाया। दा हिनजावाथ' अलरेडि गोनांखा, हौवानि फारसेथिं जों नाहरनांगोन। दा हौवाया माखासे न'खरनि फैसा थाखा खावरिनि थाखाय गवा बा दिल्ली, मुम्बाइ, बेंगलराव जिखिनि जायगायावनो था खामानि मावो, नङा होमबा लोगोफोर? दा बियो सानसे बा मास मोनसे मोननैल' नङा बे लोगोफोर, बेखौ माने टारगेट खालामनानै बेखौ फल' खालामनानै बेखौ माने लाइन लानानै बेखौ माने फथायनानै बेखौ लाबोनाया, नोंथांमोना नायनांगोन साननानै, जानला मोनला भिडिअ खालामबा जाया। दा बेनिफ्राय माबा मोनसे मोनगोनखौ माबानानै बियो माने बेखौ बोबोदों गावनि माबाथिं, खोनाबाय दा? थाखा फैसा बा धोन दौलद बा बिनि देहा सोलेरजों गेलेनो बेखौ लुबैनानै बियो बेखौ बोबोनाय जादों। दा सिगां समावथ' बुंदोंमोन इउ एस आव थायो, इउ एस नि बिमा बिफाया बर'आ, बिफाया बर', हिनजावा इउ एस नि, बिमाया इउ एस नि, दा बेयावनो थायो, बेयावनो मायो, बेयावनो बिमाया सोरबा बिफाया थैलायबाय, भिडिअ कलिं खालामनानै नायहरलायबाय मामालायबाय होननानै रेकर्डिंआव जों खोनानो मोन्दों, नङा होमबा लोगोफोर? दा इंलिसखौल' मा जोङो लेंगुवेजखौलै मा लोगोफोर, नोङो दिल्लीयाव होन, मुम्बाइआव होन, बेंगलराव होन, केरेलायाव होन, तामिलनाडुआव होन लोगोफोर, जोङो जे जायगायाव थाङो जोङो जा जेनेबा जों बयबो बाहेरायाव ओंखारनानै खामानि मावो, हिन्दी भाषाखौ सोर रोङै दं लोगोफोर दानि जुगाव? बयबोथ' रोङो ना, नङा होमबा? थिग बिदिनो इंलिस भाषाखौलाय दानि जुगाव सोरथो रोङै दं? एसेबाबो रोङाबाबो बुजिखायो, 100आव 50%खौ नों बुजिखायो। जोंनि बर' मानसिफ्रा मा रायलायनोल'सो हाहैजोबा, नङा होमबा? दा पबित्र बिथाङा बाहेरायाव थानाय हिसाबै रायलायनो हायो, बे हिसाबै हिन्दीबो हायो, इंलिसबो हायो हिसाबै दा बै हिनजावखौ माने बियो गावखौनो सासे माने आइडिया, बाहेरायाव थायोबाथ' नों आइडिया निस्सय जों आइडियाखौ मोनखायो, नङा होमबा लोगोफोर? बाहेरनि नलेज माबायदि माबा खालामनांगौ जों बेखौ अलरेडि जोंनाव आइडिया फैखायो। दा बेफोरबायदि आइडियाखौ माबा खालामनानै बियो मा खालामदों, बै फैसालिखौ मा खालामदों बियो माने फल' खालामनानै बेखौ मा। बेजों कानेक्ट खालामलायनानै माबानानै माने बेयो माबानानै बेखौ डाइरेक्ट माने फासायनाय बादि जादों आरो। डाइरेक्ट माने आंनि न'आव बिदि बिदि आं उमुख मावो, आं उमुख, आंनि लाइफ स्टाइला बेफोरबायदि गावनि माबाफोरखौ देखायनानै बेयो मा आब' फैसालिखौ माने डाइरेक्टलि माने गावनि फारसेथिं माने बोबोनाय जादों आरो। माबा मोनसे बुस्थु बा रावजों बुंनानै माबा मोनसेखौबा देखायनानै बियो बेखौ बोबोनाय जादों आरो। दा बेफोरबायदि देखायनानै बेफोरबायदि माबा खालामोबा बे आब' फैसालियाबो बिनि माबाथिं फैनाय नङामोन। दा गावनावनो दङ थाखा फैसाया, गावनावनो हाजार हाजार दं, नङा होमबा? दा बेनिफ्राय गावनिफ्राय जावनाव जिखिनि दं बेखौ डाबल नुहुरनानै मा खालामदोंमोन आब' फैसालिया बे पबित्रजों फैदोंमोन आरो, नङा होमबा लोगोफोर? दा बेनो मेन थिं प्रब्लेमा बेनो लोगोफोर। दा हौवाया हिनजाव थाखानानै गावहाबो गथ' थाखानानै बिनि देहा बा सोलेरखौ लुबैनानै आरो बिनि धोन दौलतखौ लुबैनानै बेखौ अलरेडि फल' खालामनानै बेखौ माने टारगेट खालामनानै बेखौ माने माबानाय जादों आरो, बियो गावनि फारसेथिं बोबोनाय जादों आरो लोगोफोर, बेनो। आरो आब' फैसालियाबो ओरैनो फैया नङा, ओरैनो फैखायामोन बेबो, जास्ट माने गावनि मोजांखौ बोरै गारना फैनो, नङा होमबा लोगोफोर? माखासे बेनि गोदै राव मोजां बाथ्रा बुंनायखायसो बेबो फैदों। दा बेनि थाखाय जाबाय लोगोफोर, नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय निस्सय गलथिया सोरनि, बेनो आरो।